रायजोफोर दा जोंनि रायजोफोरनिया बैसागो मागिगासिनो दङ ओमफ्राय नैबे जा ब्रादार बियो ओमफ्राय ओरैजायबो नै जों खननाय खामानिया जाखांबाय ओमफ्राय दा रायजोफ्रा ओरैजाय मोसानो फैबाय आरोना गामियाव मोसानानै फैजोब्बाय नैबेबो ब्रादार नैबेबो ओमफ्राय नैबेबो ओइ ह मबाइलानो बस खालामो बैसागोनि आरोना बैसागोनि रंजादों ओमफ्राय नैबेबो जोंहा गेदेर गामिनि गोजा आरो गासिबो ओमफ्राय नैबेबो बेयो जोंनि आदा गेजेर आरोखि ओमफ्राय नैबेयो जोंहा आदा आर्मिमोन आरो रिटायार जानानै फैबाय ओमफ्राय दा न'आव दंफैयो ज' लोगो मोनलायबाय बैसागो जाबाय ओमफ्राय रायजोफ्रा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ ओमफ्राय नै जास्ट गामिनि गोजाखा ओमफ्राय नैबेबो गामिनि प्रेसिडेन्ट जोबजासिम नायलां आरोना भिडिअखौ गासिबो फैजोबखाबाय ओमफ्राय नै जागायसिगोन आरो रुपायालाय गिदिर नङा सना फैसा थाखायालाय जेबो नङा सना रुपायालाय गिदिर नङा फैसा थाखायालाय जेबो नङा खाफालाव लिरखानाय आखायाव दंखाब्ला आलो गोजोननायजों जानांगोन जों खासन पाया खरा होनोब्लालाय बबावगोनो नोंदा नोंबौआ खरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर हाखावनानै लायगोन जों नोंखौ गुसुं जावनानै खावगोन जों नोंखौ बारा बारा थांबा बयबो खावनानै दसे Gagam ko. Sonar rupaya lagi di nonga
थाखायालाय गिदिर नङा फैसा थाखायालाय जेबो नङा खाफालाव लिरखानाय आखायाव दंखाब्ला आलो गोजोन रायजो जालांगोन जों खारसन खारसन जोंनाव खारसन आगै खारसन खारसन जोंनाव खारसन नोमा नोम्फाया खरा होनोब्लालाय बबाव गनो नोंदा नोम्ब'आ खरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर माबानानैलाय होनजों नोंखौ उसुं जावनानै जावगोन जों नोंखौ बारा बारा थांबाखौसो खावनानैलाय थागोन जों खारसन खारसन जोंनाव खारसन आगै खारसन खारसन जोंनाव खारसन Ini salah mana man? Hah? Ini थाङाखै आदा दिनै हगारहराखै आं गाबोननिफ्राय स्कुल ना गोमाना दंनो सोरजों मामोन दहायबो नागिरफैखांबाय जोंनाव ओइ जग्लायनि फिसाला मैयानिफ्रायनो गोमादों नामा सोरजों थांफाखैबा ए सोरजोंबा थांना दंहैयो बियो